दुखु नांनाय मोनदों लामायाव दैथायनाय समावहाय जोंखौ आसाम पुलिसा लामायाव होबथादों आरो आङो आसाम पुलिससिम आरो बिटिआर सरकार आरो जोंनि आसाम सरकारसिम आङो मोनसे कुइसन सोंनो सानदों जे नोंथांमोनहा बिटिआर सुक्ति बर' पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनै मानो सासे रुंसारि जालांनायनि गोथै सहखौ जोङो लामासिम दैथायहैनो मोनाखै जोंखौ मानो आसाम पुलिसा होबथाया बेनि नामा बर' पिस एकर्डआ दा बेनो फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिदि आलाय सिलाय गावथारजानाय एनकाउन्टार खालामजानाय गुबुन हारिजों गादबजानाय गुबुन हारिजों मिनिजानाय जाया बेनि थाखायनो दिनै जोङो सार दिपेन बर' सार बिथाङा दिनै मानो जेबो एक्सन लाया बेखायनो आं खावलायनो सानदों बिथां प्रमद बर' सारा दिनैहाय मानो दिपेन बर' सारखौ गाइडलाइन होआखै मानो बिथांखौहाय दावसा मावरियाफोर बायदि खालामनानै मानो आन्दायहोनानै दङ बिथाङा बर' हारिनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय बिथाङा ओंखारबोनांगौ। लैहोर लैहोर फंबाया भारत सरकार आसाम सरकार माथो होबोदोंमोन बर' हारिया थाखानाय संबिजित बायदि थाखानाय इन्डियानि आयेन कानुन बायदि कट कासारि बायदि बर' हारिया गोख्रों आन्दलन खालायालासिनो गोख्रों सरकारनि सायाव माथो होआलासिनो मालाबाबो बिजिरनाय मोनाखै। मैयानि मोनाबिलि समाव क'क्राझार टाउननि साखाथियाव साथाजों थुग्लि थुग्लि बुथारनो नाजादोंमोन गावनि थै रना रनिखौ लानानै लैहोर लैहोर फंबाया गावनि जिउखौ बासायनो हायो। थेवबाबो इन्दि बेयाव थांनानैहाय गावनि जिउखौहाय दिनै जेलाव खाथिनानै दङ दा बेखौ सोरबा सोंहैयो नामा रावबो सोंहैया बड'लेण्ड नांगौ होननानैहाय गिबि खेबाव इन्दि बिग खुलिजेनदोंमोन जाहाथे बड'लेण्डआहाय ओरैनो इजिलि मोननाय नङा माखासे डेम'क्रेटिक भाबै सोमावसारनांगोन मोनगोन हाथियार थिखोनांगौआनो जाया मानो बा मा खालामनांगौ जाया मानो अब्लासो बड'लेण्ड आलादा रायजो मोनगोन गुबुन हारिजों माने गादब जानाय नङा नासयजानाय नङा होननानैहाय इन्दि बिग खुलिदोंमोन दिनैहाय इन्दि बिग मुङाव बिटिआर सुक्ति जालांबाय नाथाय जाय गिबि इन्दि खुलिजेनदोंमोन रन्जन दैमारि सार बेखौ रावबो खबर लानो थाङा दा एथ'ग्राब जोंनि बड'लेण्डनि हिर'खौनो खबर लानो थाङाबा मादै जोंलाय साधारन बर' जाथिसो गावनि जिउखौ बावनानै थांदों एथ'ग्राब मोजां लेखा फरायनाय मानसि बिनि जेलाव दङ जोंथ' साधारन मानसिबाव दं ओंखायनो जोंखौ सोर खबर लाफैनो मादै खबर लाफैया ओंखायनो थाखाय बुख्रुबदोंमोन आंखौहाय दे आदा सानैबो दे खनसे खनसे जेबो नङा आदा गाज्रि नङा आदा प्लिज आदा प्लिज इफ इउ डोन्ट माइन्ड भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय मैयानि समाव नाख्रां नुसि खालायनानै लैहोर लैहोर फंबाया थै रना रनिखौ लानानै गावनि जिउखौ बासायनो हायो जाय सानै साथामसो दुथां साथाजों थुग्लि थुग्लि बुथारनो नाजादोंमोन रायजो राजाफोरनि भिडिअनि गेजेरजों सिनायनो हानाय मथे प्रमद बर'आ बिथांमोनखौ साजा होनो हागोन ना हाया आयेननि साजा होनो हागोन ना हाया जों उन्दै उन्दै समाव जों खोनाबोदोंमोन आरो प्रमद बर'नि खुगायावबो जों खोनाबोदोंमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा टाउन सहराव हस्टेलाव थानानै टाउन सहराव मोनाबिलि समाव बेरायनो हाया बर' सेंग्राफोरखौ बुथारखोमानाय बुनानै हरनाय आरो बर' सिख्लाफोरखौ होसो होसो जिनाहारि खालायनाय आरो मालाबा समाव चान्स लानानै जिनाहारि खालायनानै बुथारखुमानानै दोननाय टाउन सहराव थानानै फरायग्रा गथ'फ्रा बेबायदि असान्ति बेबायदि सौसिबोनांदों होननानै प्रमद बर'आ बुंबोदोंमोन जोंबो खोनाबोदोंमोन फिनै बिटिआर एकर्डनि उनाव दिनै मानो बेबायदिखौ खोनाफिनखो सोरबा लैहोर लैहोर फंबायल' नङा उननि समाव जाहाथे बेबायदि सोरबा दुथांफ्रा मावनो दाहाथों बिनि थाखायनो बर' फरायसाफ्रा थाबैनो बिथांनि सायाव माथो होनांगौ जाय दायनिगिरि जाय दुथां 12 घन्टा 24 घन्टानि गेजेराव साजाखौ मोनथारनांगोन। बर' पिस एकर्ड बुंनानै मोनथियो दा बर' पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनैहाय जोंनि बर' हारियावहाय फार्स्ट टाइम गोबाव सम जाबायमोन बिदि फेक एनकाउन्टार खोनायैया जों सानदोंमोन जे बर' पिस एकर्ड जालांबाय जोंनि समाजा सान्थियै माने सोलिलांबाय थासिगोन नाथाय जों नुनो मोनबाय नङा सान्थियै सोलियाखै दिनैहाय सान्थिनि उनावबो गावथार जादों बिनि थाखाय बिनि जास्टिसखौ बिनि थाखाय जों सात्रफ्रा ओंखारदोंमोन जयैनो लोगो नांनानै नाथाय बै बिथांमोन जाय दिनै जोंखौ सोंखारिगासिनो दङ आरो बुंगासिनो दङ माखासे निउस चेनेलाबो जे गोदान फरायसा आफाद दानायनि खोथा बेखौ जोङो गनायथाव मोनाखै आरो आं दुखुसो मोनदों जे नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगौमोन नोंथांमोना जोंजों लोगो लाफैनांगौमोन दिनैबो जोङो बुङो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होफै लोगो लाफै जों छात्र समाजा दिनै दुखु मोनदों हिसाबै जोङो ओंखारदोंमोन नाथाय नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालामनो अनगायै नोंथांमोना माखासे खोथाखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावनानैहाय बर' हारियावहाय डिवाइड एन्ड रुल पलिसि खालामनो बिथांमोना सेस्था खालामगासिनो दङ आरो बिथांमोना
सानदों जानो हागौ जे दिनैनि छात्र समाजा जाहाथे गोदोनि समनि बायदि आन्दलन खालामा जास्टिस बिनि थाखाय ओंखायनो दिनै जोंखौहाय थेर बेथेर खालामनो सेस्था खालामदों आं बेखौ सानो साफ्रोमबो फरायसाफ्रा माथो होनांगोन सोरबा लैहोर लैहोरल' नङा आरो उननि समाव फरायसुला फरायसुलिफ्रा बेबायदि सोरबा दुथांनि आखायाव दाजाथों बिनि थाखायनो दुथांनि सायाव गोख्रों माथो होनांगौ सोरबा आबसुखौ नेनानै थाबा जानाय नङा सोरबा बुनसुखौ नेनानै थाबा जानाय नङा बिथाङा दुथाङानो दुथांनि जायगायाव दुथाङा आयेन बायदियै साजाखौ मोनथारनांगोन खौसे जानानै नागेर आयेननि जायगायाव फज'थारनांगोन जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव XNDB-खौ आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार खालायदोंमोन बेबायदि समाव बर' रायजो राजा साफ्रोमबो XNDB-फ्रा बर' माहारिनि गेजेराव आबसुफोरखौ नागिरनानै मोनाखैमोन बर' हारिनि गेजेराव बर' फरायसा आफादा जोबस्रांमारबाय नामा होननानै साननो गोनां जादोंमोन बेबायदि समाव लैहोर फंबाया आसाम पुलिसनि सायाव गोख्रों माथो होदोंमोन आसाम पुलिसनि सायाव गोख्रों माथो होदोंमोन भारत सरकारनि सायाव गोख्रों माथो होदोंमोन बर' हिसाबै माथो होबोदोंमोन लैहोर फंबायनि सायाव नोजोर दं नामा नाथाय लैहोर फंबाया आबसु मोनस'यै जायगायाव बा आबसुफोर हास'यै जायगायाव बिटिआर एकर्डनि उनाव माथो होबोनो गोनां जादोंमोन आसाम सरकार आसाम पुलिस भारत सरकारनि सायाव लैहोर फंबाया स्कुल ड्रेसाव गावनि आंगो लोगोफोरखौ लानानै बुंबोदोंमोन बर' हारिया इन्डियानि थाखानाय आयेन कानुन बायदि आसामाव आयेन कानुन थाखानाय बायदि भारतनि संबिजित बायदि बर' हारिया आन्दलन खालायालासिनो सरकारनि सायाव खौसे माथो होआबा बर' हारिया मालाबाबो बिजिरनाय मोनाखै होननानै माथो होनो गोनां जादोंमोन दिनै बेबायदि माखासे खोथाखौ लानानै लैहोर फंबायनि सायाव माखासे आन्दोआव माबाफोर दं नामा राजनितिक माखासे आखाइ दं नामा सोरनिबा राजनितिक आखाइ दङबा रोखा जानाया मोजां बर' हारिनि गेजेराव रोखा जानाया मोजां जों उन्दै समाव जों खोनाबोदोंसोमोन प्रमद बर'नि खुगाजों खोनाबोदोंसोमोन बर' सेंग्रा सिख्लाया टाउन सहराव जायफोर हस्टेलाव थानानै फरायनो थाहैग्राफोर बर' सेंग्राफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालायनानै बुथारखुमानाय बुनानै हरनाय बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालायनानै बुथारखुमानानै दोननाय जिनाहारि खालायनाय बेबायदि बर'नि गेजेराव जायफोर मोजां सोलोंथाइ लाग्राफोरनि सायाव बेबायदि माखासे गाग्लोबबोदोंमोन होननानै प्रमद बर'आबो माथो होबोदोंमोन बिटिआर एकर्डनि उनाव दिनै प्रमद बर'आ बेबायदिखौ सामलायनो हागोन ना हाया थाबैनो प्रमद बर'आ गोख्रों रायजोनि गेजेराव साजाखौ होथारनांगोन आरो थाबैनो बर' फरायसाफ्रा सोरबा आबसुखौ नेयालासिनो सोरबा बुनसुखौ नेयालासिनो दायनिगिरिखौ माथो होनांगोन नाथाय लैहोर फंबाया सोरबा आबसुखौ सोमखारियालासिनो सोरबा बुनसुखौ सोमखारियालासिनो सोरबा इउपिपिएलखौ सोमखारियालासिनो सोरबा बिपिएफखौ सोमखारियालासिनो बर' हिसाबै माथो होबोदों बर' हिसाबै राव होबोदों नाथाय रावखौबो सोमखारियाखै आबसुखौबो सोमखारियाखै बुनसुखौबो सोमखारियाखै इउपिपिएलखौबो सोमखारियाखै बिपिएफखौबो सोमखारियाखै बर' हिसाबै बर' रावै आसाम सरकार भारत सरकार आसाम पुलिस इन्डिया आर्मि बर' हिसाबै माथो होबोदों लैहोर फंबाया सायाव माखासे राजनितिक आखाइ दङबा रोखा जानाया मोजां